दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनो गोनां जेबो माने खोथा गैया। आं स्पष्ट बुङो, दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि आफाद, बर' हारिनि सिनस्रि आफाद, माहारियारि आफाद, गोथार आफाद आरो बे आफादा बर' हारिनि इन्जिन। जोङो सरकार नङा, जों पलिटिकेल पार्टि नङा आरो जेब्ला प्रयोजन जादों राजनितिक माने अधिकारनि थाखाय जों मालाबा सरकार दादों, मालाबा जोङो राजनितिक हान्जा दादों, किन्तु सरकार दानाय आरो राजनितिक हान्जा दानायनि उनावनो जों गावनि गुबै आखुथायाव फरायसा आरो माहारियारि आफादनि जे आखुथायाव जों बेयाव फैफिनदों। दा बेखायनो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिया गुन गोनां सोलोंथाइ, बर' माहारिखौ दानाय, बर' माहारिखौ सेबा खालामनाय आरो आत्मनिर्भरशील बर' हारिखौ गावनि आथिङाव गाव गसंथानाय जि मोनसे बिथांखि रांखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ बिथिङाव आरो गाव हारिनि आत्ममर्यादा आत्मप्रतिष्ठानि थाखाय राव, थुनलाइ, हारिमु, जोंनि हा हु रैखाथिनि थाखाय जों हाबा मावगासिनो दङ। आरो बेबायदि समाव सोरबाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिगोन, सोरबाया जोंखौ गाज्रि बुंगोन, बेखौ जों मालाबा मानिना लानो हाया। बर' हारिनि साफ्रोमबोनि जिखिनि मोजां बाथ्रा, कनस्ट्राक्टिभ जिखिनि अपिनियन जोंनो साजेसन होगोन, जोंखौ माने खावलायगोन, बे गासैबो कनस्ट्राक्टिभ अपिनियनखौ जोङो रेसपन्ड खालामो, जों बेखौ बजबनानै लायो आरो बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो हाबाफारि मावनो थाखाय बिथांखि लायो। दा बेखायनो सोरबाया एबसुखौ जेखि जि बुङा मानो, एबसुआ बर' जातिनि आफाद आरो बे आफादखौ जोङो गोथार आरो गोग्गो हिसाबै जों फोथांना लाखिनांगोन। बर'फोरनि गेजेराव दैदेनगिरिफ्रा गोबां जाबाय नामा? मोनसे हारियाव गोबां आफादनि दैदेनगिरि थानो हायो। मोनसे हारिया राजखान्थि भाबै गुबुन गुबुन हान्जायाव गुबुन गुबुन आइडिय'लजि प्रिन्सिपलजों राजखान्थिनि थाखाय हाबा मावनो हायो, जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। खिन्थु बर' माहारिबाद, जातीयताबाद सिन्ताजों, चेतनाजों बर' हारिखौ दानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद हिसाबै हाबा मावबोदों। आङो रावबो दैदेनगिरिखौ थांखिनानै आङो बुंनो नागिरा, खिन्थु जोङो आथिखालाव मोनसे बाथ्राखौ कुचकावाज खोनाबाय थादों जे सोरबा सानै साथाम मानसिया लोगो नांनानै जोंनि आगुनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमदों आरो एबसु बायदि मोनसे फरायसा आफाद दानायनि मोनसे जजा खालामबाय थादों। आरो बे बाथ्राखौ लानानै खोनानानै जोङो दुखु मोनदों आरो जोङो गोथौयै बेखौ सोंखारियो आरो जाहाथे बर' हारियाव गावस्रा गावस्रि, बर' हारियाव एना एनि, बर' हारियाव सुथुर आरो हिंसानि थासारिखौ रावबो लाबोआ आरो बेबायदि डिभिसिभ जि मोनसे पलिसि आरो फर्सनि मोनसे जजा खालामबाय थादों। आरो बे बाथ्राखौ लानानै खोनानानै जोङो दुखु मोनदों आरो जोङो गोथौयै बेखौ सोंखारियो आरो जाहाथे बर' हारियाव गावस्रा गावस्रि, बर' हारियाव एना एनि, बर' हारियाव सुथुर आरो हिंसानि थासारिखौ रावबो लाबोआ आरो बेबायदि डिभिसिभ जि मोनसे पलिसि आरो फर्स बेखौ जाहाथे सृष्टि खालामा। दुलाराय बर' फरायसा आफादा माला सोमावसारनांगौ, बबे समाव सोमावसारगोन आरो सोमावसारनायनि एजेन्डाया मा जागोन, बै बिथांखिफोरखौ रायजो राजानिफ्राय लानानै जोंनि इन्टेलेक्सुयेल एकाडेमिसियान, जोंनि ससियेल इन्जिनियारफोरनिफ्राय लानानै जोङो हाबा मावबोदों आरो जातिनि अस्थितिनि थाखाय जों मालाबाबो कमप्रमाइस खालायाखै। दा बेखायनो सोरबाया गावनि सार्थनि थाखाय, पलिटिकेल लाबालाबनि थाखाय जुदि आफाद दानो नागिरदोंब्ला बेखौ जों मालाबाबो गनायना लानो हाया आरो बिनि उल्थायै बर' रायजो राजाया गसंथागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि जिउ, दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिथा, बे जाबाय बर' आइ आफा रायजो राजा, बर' माहारि आरो बेखायनो बर' माहारिया जेब्लासिम थांना थागोन दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि आथिङाव गसंनानै माहारि सिबिनायनि हाबाखौ जोङो मावलांगोन। 6.3 खौ लानानै गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गोबां फोरोंगिरिफोरा लामा नायगासिनो दङ, बेयो माब्ला जाफुंगोन? 6.3नि जे दफा इमप्लिमेन्टेसन निट बेसाव जानांगौ, बियो गोख्रैनो हाबाफारि मावनाया जासिगोन। स्टेट लेभेलाव चिफ मिनिस्टार, इडुकेसन मिनिस्टारजों सावरायनाय जाबाय आरो खनसे अर्डारा फैयोब्लानो बिनि डाटा कालेक्सननिफ्राय लानानै जेसेबां इनस्टिटिउट दङ बेखौ माने नायफिननानै सरकारि खालामनायनि प्रक्रिया आरम्भ जागोन। आं बयखौबो धैर्य हमनो थाखाय खावलायबाय आरो बयबो जाहाथे मदद होलायो बेखौ खावलायबाय। गोजोन्थों। हाय, बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों। नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ। गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन। गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया।
गियान सदा 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन। गियान स्रोताव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन। आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा? जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा। अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपआवनो सोलिबाय थागोन। गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों। जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ। आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि, रांखान्थि, राजखान्थि, भुमखौरां, जारिमिन, मुवा बिगियान, रासायनारि बिगियान, जिबारि बिगियान, बिमा राव आरो इंराजि। गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'रआव मोननो हागोन। नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा। बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन। दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो। गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो। नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं, नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं। बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो। बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लिरामिनि डिरेक्शनाव आरजि प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम। बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि, गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ। बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ। बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजि प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेशन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेशनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेसन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन।